दाना सान्दुङा बिराद गोसा आरो नै आं गन थुनानै जानजियाव हमलायना दं थ' नाथाय सिख्लायानो बासिनथारा बेखौ नायफिनानो जोंफोरखौ लग' लथ' नालाय एसे नायफिनो हेलौ एभरिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिसनाव बयखौबो हरबाय नै जोङो दिनै नै सेन्ट्रेल रेलवे कम्पानियाव हाजिरा मावनो फैलायबाय आरो गायस्लायफोर माने मावबाय थाखायो आरो ओमफ्राय आं दिनै भिडिअ खालामफिनबाय आरो गायस्लायफोर नै सिलिपार दानगासिनो दं आरो माने हाग्रा खोबजोबना दं हाग्राखौ दानबाय आरो सिलिपारखौ साफा खालामनांगौ आरो दा माबा हाइड्रा क्रेंजों थिखोगोन आरो मिसिङावथ' नुबाय थाखायो ओमफ्राय मालाबा थिखोनायखौबो भिडिअ खालामखांबाय आं दा हाग्रा दानलाबायनायखौ भिडिअ खालामलाबायनोसै आरो बिदिनो आला माला नङा होनबा गायस्लायफोर नै ओमफ्राय आदार आखेबा गुमा नागिरग्रा ओमफ्राय हाग्रा बुलेमग्रा ओमफ्राय बेरेबो मोनबा बेरेखौ लानांगौ ओइ बेरे बिमा मासे खेला ओइ खैजा बेरे मोनबा हामगौलै गुमायाथ' नोगोद गिलांबाय दहाय माब्रै माबा हमनोसो रोङाखै गोजान गोजानाव बिरोना हमनो हायाखै आरो रोंनायाथ' रोङो होसोनो हाया ना गोजानद्रायाव बिरलाङो ओइ नै राखेब खुन्थाया गोखा जाद नङैया गिदिर जादा एवना जानांगौलै बाला मालाबा जुमाय गिसिजों जानांगौ र' एवनानै मालाबा ना साथामजों मोजाङै जागोन आइदै ओइ माथो बेलथायलाबायनायसैलै माबा मोनसेल'सो उल्था दे जागोन बे नै गायस्लायखोबो नै हाग्रा दुजोब्बाय आरो बे सिलिपारखौनो लांनानै माने अन्थाइ गोलैनाय जायगा ओमफ्राय लामा बारस'नाय जायगा जा बेयाव अन्थाइ गोलैना बेयाव सिलिपारखौ दोनस'जोबगोन आरो दोनग्रोजोबगोन आरो ओमफ्राय आरो उनाव देनां माने गारि थांखांनानै बेलेग दिनाव माने साफा सिटिं खालामलायगोनलाय आरो अन्थाइ बुख्रुनानै आराम बहायनानै अन्थाइखौ मोजां जाबलायगोन आरो अनेकथा खामानि थायोलै रेलवेयाव माने खामानियानो जोबनो थाङा आरो एखेबारे किसिम फैबाय थायो नै दा गोजां बोथोर फैलायबायना ओइ साइथिं देफ्लावलाबायनाय माबा रेल चेन्ज खालामलाबायनाय सफैसिगोनलाय गोजां बोथोराव जायो आरो बिदि रेल चेन्ज खालामनाय देफ्लावलाबायनाय हास'लाबायनायफ्रा बांसिन नैबे गरम बोथोराव बारा जाबाङा आरो जानाया बेलेग फिसा फिसौ जायो ओमफ्राय गेटनि खामानिफोरबो लाम जागोन आरो नै गोजां बोथोराव बांसिन हेभिसिन खामानिया फैयो आरो सोलियो आरो कन्टिनिउ सोलियो आरो दाबो कन्टिनिउ सोलिदों माने कन्टिनिउ सोलिबाबो एसे फिसा आरो खामानिया मावनो हानाय गोजा आरो नै ओरैजा बानायसो खाथाया दानस्रांबायानो नै इक्सा दं माथो बेनो आरो 20थासो दं बेयाव 50थासो दानना दोननांगौ आरो जों दा दामोल मोनथाम दानगोन नैबे दामोल मोनसे दासो दानजेना होनदों आरो गरमथार आंबो दा दानगोन र' दाननाया दा आदार आखेबा केमेरामेन जानांगौ आंनि थाखाय आं दाननायखौ एसे देखायनांगौ सान्दुंआ होखावदों हाग्रा दानबाथाय गरमसिनोलै आरो साला बेरे हान्दिलर बेरे जथा बेरे इंखुर गुमा नारें गुमा गुसेब गुमा दावरायफोर मोनलाबायनांगौ संग्राफोर गुमा संग्रायाथ' लाम थागोन हाग्राजों सिनायालै मालाबा माफा मानै मोनो दिनै मोनथाराखैलै माबा भिडिअ खालामबासो मोनलाबाया बिराद फाग्ला नै जोंना आदार आखेबा हाग्रा बुलेमनानै मेंलायबावबायसो गरम जोबबावबायसो ना हेलौ गाइस आं माबा बानायगासिनो दं हाग्रा बुलेमदों आरो गुमाबो नागिरदों बेरेबो नागिरदों मासेबो गैया जिर'सो मासेबो गैया नै जिर'सो दा मोननो हागौ आरो ना दा मोननोबो हागौ मोनबाथ' एवजाखागोन जायखिजाया सावजागोनबो जा मोनो बेखौनो लागोन मोनाबाथाय जिर' ओरै बुग्लेम हरदोब्रा आरो नै ओरै बुग्लेम लायगोन जोङो मादों मा गैया माने सिलभार दासान्दि सिलभारनि खामानि जागासिनो लडिं बायदि खामानि मावगासिनो दा हाग्रा दानगासिनो हाग्राखौ बुग्लेमगासिनो दा जों गनजों लेमहोबाय बे हाग्राखौ ओरै पस्ट दं खुन्था थाथोंसै जाबाय इ जरावसो जाबाय दे नैबेखौ लांदां खालामानो जासिगोन नैबेनो सिलभारनि खामानिया नैबेनो जयना माथो गुमा मासेबो नुफ्लांबायालालै भिडिअ केमेरा खेबबाथाय नुवा बाला बिदि खुन्थाया जोंखैजाबो लाम दंलै मालाबा एवजामारनांगौ र' सालाखौ जुमाय गिसिजों गोथाव जायो
ओरै बानायसो खाथाया दानबोगासिनो दं दानखां जाबाय आरो बे दानखांबाथाय राखेब आदा नङाबा आं दानसिगोन आरो ओमफ्राय आं दानबाथाय आदा राखेबा केमेरामेन जानांगौ नङा होनबा केमेरा हमनांगौ दे नों मबाइल दसे आं हमगोन नै बिथिं साहा बागान गोजा नै गाइस लोगोफोर दिखियाजुलि बाथासुरि एरियानि साहा बागान होनजायो बियो आयौ सान्दुंआ देन्जार होखावबायलै गाइस लोगोफोर दानाबा ओमफ्राय दिनै बिराद गोसाना सान्दुंआ दिनै बिराद गोसा आरो नै आं गन थुनानै जानजि हमलायना दं सान्दुं गोसायाव सान्दुं सायदों माने ओइ नै गुमा गुसेब देलाय खाथा सिखाजों ओइनै आयो दिनलांबायसो ओइ हाग्रायाव गला थांबाय नै गुमा मासे बिदोंमोन हमनो हायासै गुमा गुसेबमोन गनजों नों थाब उरनांगौ बेयाव मिस्टेक जाबायना एबार रेडि जादै गाइस लोगोफोर नैबेयाव दामोल मोनसेखौ दानखांबाय दा नै एबार दामोल मोनसे नागिरनानै दानोसै आरो नैबे खाथा बानायसेया दानबाय आरो दा बै खर'आव दंनाय बायदि मोनदों अन्थाइ खुबैना नायदोंमोन जोङो थां होनलायलायनाय मोनागोन दां हाजिराया मोनागोन आदा राखेबासो दाना दानहैगोरनोसैनो दे आंखौ एसे माने केमेरा हमनो थाखाय माबाबाय आरो आंबो दानगोन दे दा लास्टआव ओइ खैजासो माला ओइनो ओरैजायसो माला औ इयाव ओरै दानफ्लंलांदो सिलफेट नुजाबाय नामा आयौ मबाइला लेक जालायदोंलै आंना गरमजों केमेराया गेजेर नांबाय र' गाइस लोगोफोर बेखौबो दानखां जाबाय नै आदा राखेबा नै ओरैजा खनाखै एसेल'सै ओमफ्राय ओइखिजा एसेल'सै नैखिजा जाबायानो हमना लादो आरो बारा नाङा हायनो आन्था मोनबानो जायो बांद्राय साफा दानलायलायनाङा आरो राइट बेरेफोर गैया नामाब्रा सिङाव आदा राखेब सिङाव दानदों सायाव दानदों सिं सा दानाबा बोरै जनो माने खामानिया मोजां जायो नालाय सिं सा दानबा आरो हायनो मोजां जायो जोंहा बिदिबा बिराद खस्थ' मोनो दाननाय जायाबा ओमफ्राय दिनै मा ओंख्रि लाबोदों नोङो जेनेबा आंना दिनै आलुसो बेदर गैया दिनै बेदर गैया आंना नोंना मा ओंख्रि दिनै आंना ना बाथोन ओंखाम सोमजानोसै ना बाथोनजों जानोसै थिगानो जादों ना गोथावसाब दा जों दानगासिनो हाग्रा ओरै जिं एसे दानबोबानो जाबायसिगोन ओंखामा बारथायाव जागोन जोङो बारथायाव जागोन दा जों ओंखामखौ एकदम माने गोदान मेचिनजों बोखोजोबगोन ओमफ्राय मेचिन बोखाबाथाय सेस लांदां जागोन माने दाय लांगोन नालाय आरो नैबेयाव मोनसे दंबावो सिलभार जाबसि दङ आरो नैबेयाव दानगोन आरो दानगासिनो दङ सासे बेखौबो दाय लांगोन बे जाब मोनथामखौ लांगोन दाहाय माने बेखौ स्लिम बानायजोबनांगोन बेखौ होमबाना बोखोनोबो मोजां जाबाय हाजिरा मावनानै जायाबा गैला आरो उफाय गैला आरो दुर्गा फुजानि एसे गरनैसो ओंखारबायगोन खोमा दानसिलागासिनो दं दा दुर्गा फुजायाव जोंहा थबा फंबायनो हिन्जाव सासे मोजां नायना होनांगोन सिख्लाबा मानसियालाय एसे एनै रोङोमोन रोंनायाथ' नाथाय सिख्लायानो बासिनथारा बेखौ नायफिनानो जोंफोरखौ लग' लथ' नालाय एसे नायफिनो होमबा जोंबो रायदावनो नागिरा सिख्लाफोरा माबा नायख्लेंलाबायो नायहाबलाबायो दा थबानो सासे बानायना होनांसिगोन बानायग्रायाथ' बहुद दंलै बनम जायो होननानै बानाया बिनि थाखायनो
होमबाबो ओरैनो एसे एनै एदावो आरो होमबाबो बिथाङा मावगासिनो दं साइथिङावनो लाजिया फांजिया लाजिया फांजियानो हिनजावाथ' मोननो थान मोनगोन लासैबाबो खामानिखौल' गोसो होना मावो आरो इथिं नैबाव रेल लाइन दं नै साथामबो थांनो लुगैबाय एकदम गरमथार आयु मैया जि थान्दाथारमोन नै दा बेयावनो फोजोबनाय जासिगोन जोंहा आयौ आयौ गाइस लोगोफोर डेन्जार गरम मोनखाबाय थानो हायै बायदि जाखाबाय आरो दा दंफां बिफां लाइफां साया नांथारगौ आरो दा थाब थाब स्टेसनाव थांथारनोसै रुम क्वार्टारफ्राव दा गाइस लोगोफोरनि दानखांबाय आरो हाग्राखौथ' दा थांसै आरो आं लोगोफोरा ग्लास इन्ट्र'ना लाखानोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो गाइस लोगोफोर 4000 हाउस थांहां जाथारबाय आरो 1000 नांबावगौ बेखौल' कमप्लिट खालामना होदो गाइस लोगोफोर दा जोङो थांबाय थानोसै ओमफ्राय दा लास्टआव ओरैनो क्रेंकजों हाइड्राजों बे सिलभार थिखोनायखौ ओरैनो 1 मिनिटसो भिडिअ खालामना होफादेरनोसै आरो लास्टआव नै गाइस लोगोफोर हाइड्रा मेसिन क्रेंकआव गाखोबाय नै सुन्दाया नै थिखोग्राया राखेब नाहरदोब्रा बाय लादो एसे